हरनि 8टा 9टारावबो कासा ससियेल मिडिया दायो भाइराल होइन थाहा जे करबौ आरडी ब्लकनि आन्डार इसासरी पन्चायतनि जे तिप्रा मथानि सिमिन जे टप लिडार जे बीजेपी दायो जइन खालायनाय जे मियाजों कासा मेसेज मारमानि बा रिपोर्ट मारमानि उबो सम्पूर्ण फेक निउज बाकी फेक निउज इन हलाय थालाय थामिया जइनिं खायहा कयेकजन खायहा जों 7 बारनि खाना सर 23टा भटारनि खाना किन्तु एक्चुअली जे बरक जे 7 जन जे थांमानि बरक जत सीपीएम निसे अलरेडी सुरत सुदन त्रिपुरा दङ मतुमक जांगुराम आकेसा ब्रंनाय जलिया बाजार उरनि ब्रान्च सम्पादक सुदन त्रिपुरा बो दङ हलाय सीपीएम नि सिमिन अतुल चाकमा हलाय उ जागानि सदस्य दङ सिलगे कासा जों नुहा जे मियानि घटना दायो गुबै जुन जाया दङ कायसा बो हलाय शान्तिलाल चाकमा बो अलरेडी सीपीएम नि मेम्बार दंमानि हलाय ब्रक जों बै कयेक दिन बेले बेरेजा 6 तारिख बुध 30 तारिख दायो अर्थात 30 तारिख मार्च दायो ब्रक जों बाय बाक्सा फायै 2-1 दिन जों बेले बेरेजा बेरमानि परे उलु हलाय ब्रतामा हा ब्रक जों बाय बाक्सा जखन जों तिप्रा माथारो पायहा हिन हलायबा बक जों बाय बाक्सा खायै कांमा जागा दायो ब्रक प्रचार खायनि आरो मोइन थाला जखन बुध डिक्लेयार माने परे न हलाय ब्रक जों जालार माने बेसी हा बाकी हलाय कायसा बियो मेम्बार कायसा बियो चेयरमैन जेखायबोनो जों इ दुइटा पोस्ट मारनाय जे स्पेनिश होनायनो जों बरं सा नक्ता जों बाक्सा फायमै ह जों ननो बिसेस सामै ह न जों सांजि फा तांदरो नक जिनदायो जइनजि खालाय ह उ कोन जों बन बारबार सा साइबो जे हेक ब्रक अंगिया बारबार साइबो जे अंगिया सुदो जों मेम्बार बियो चेयरमैन बियो ब्रक जों बिनि बागै जों बनो जिने अलरेडी इचिनि इजा सरनि पन्चायतनि चेयरमैन मेम्बार अलरेडी जों जइन पाइजा ब्रक जिने जइनबो खालाय खालायनो किन्तु ब्रक जइन खालामनो कोनो प्रमाण करे बक जों जइन खालाय जे गैया बक जथ ब्रक सीपीएम निसे किन्तु ब्रक 2-1 दिन बक जों सामलाय खालायलाय जा खेबो मियानि घटना दाय हलाय जों नुहा जे ब्रक तिप्रा मथानि हिनि सागै ब्रक टप लिडार बीजेपी दे थाहिनि जोरेमनो सम्पूर्ण एकदम फेक न्यूज बो एकदम मिथ्या बादि बिनि बागै जों तिनि इसा सरिनि जत लुकुरनो तुये जों सानमु जों ओ फेक न्यूज उबनो जों खुनजुर ताकान्दी उबो एकदम हामिया बंनि ने जों न जतन मेसेज न खाता बायदि हिनै जों जतन मेसेज बिनि बागै ब्रक कांमा जों लगे लगे अंगय जिनि कगनो यान कगनो उयां खाय बक राके कामा समखला सिलगे कायसा दङ गुप्तमनि त्रिपुरा हिनाय बो अलरेडी जों बनो वेलकाम खालायै जों मनो जखन जों सामं खाने वानथुय 10 तारिख जिनि बुध जे समय डिक्लेयार नाय उ समिन बान्ता जों मनो कायसा काउंटिंग एजेंट सामजाक उ काउंटिंग एजेंट कन्ट्रोसेबो थांगिया उ समयबो बीजेपी नि लिडार बायबो मिलि दङबो बिनि बागै जों बने एक्सेप्ट को खाइया उ एक्सेप्ट खायनि बारे ब्रक वानथुय ब्रतामा हिनाय तिप्रा मथानि टप लिडार हिनै सागै बुमुरगै बीजेपी दे मिया जों जइन खामनि जों नहा आरा फिले को हलाय मेन हलाय